आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो। नियानि जा आदालत राय, बे आदालत रायाव जा बर' सुबुंफोरखौ सानै फासिनि अर्डार आरो सानैखौ जिउ जोबजासिम जेलाव थानो गोनां जा अर्डार, बे अर्डारखौ लानानै जाहाथे रावबो बर' सुबुंफोरा जेबो हुलुस थुलुस परिबेक खालामा। मानो होनोब्ला बे मोनसे भारत सरकार आरो आसाम सरकारनि मोनसे पलिसि जानो हायो। जोंनि एनडिबिआरनि जा बड'लेण्ड सायाव रायज्लायनाय, बे रायज्लायनाया मोनसे जोबोद मोजां लामायाव थांगासिनो दोङो। बेफोरबायदि मोनसे मोजां रायज्लायनायखौ नुनानै दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा मोनसे पलिसि खालामदों जानो हायो। जाहाथे बेफोरबायदि पलिसिखौ खालामनायनि उनाव जोंनि बर' जोहोलावफोरा बै आदिवासी सुबुंफोरजों फिन जे नांलायनाय खमलायनाय बुथारलायनाय जायो, बेफोरबायदि पलिसिखौ खालामनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाहोनो हायो। बेफोरबायदिखौ बिथांमोना चान्स लागासिनो दङ। नाथाय आङो बेनिखायनो गुरै खावलायो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय जोंनि बर' जोहोलावफोरा रावबो आदिवासी सुबुंफोरखौ जेबो खालामा, जाहाथे दानलाय दासि बुथारलाय नांज्लाय खमज्लाय जेबो खालामा। जोङो बिथांमोनजों मोजाङै मिलायनासो थानांगोन। मायबा जुदि जों हुलुस थुलुस मोनसे परिबेस खालामो, अब्ला बे जोंनि थाखायसो खहा जागोन, बर'फोरनि थाखायसो। बेनिखायनो आङो गासैबो जोङो मिलायना थानांगोन, जाहाथे जोंनि बड'लेण्ड जा रायज्लायनाय, बड'लेण्ड सायाव जा रायज्लायनाय भारत सरकारजों, बेयो मोजां लामाजों थांगासिनो दोङो। बेफोरबायदि रायज्लायनाया जाहाथे जेबो गाज्रि जाया, बेनिखायनो आं गुरै खावलायो गासैखौबो। फासि होनो होनब्लानो मानसिखौ फासि होनो हाया, बेवहाय गोबां प्रसेस दंबावो। जायफोर बिथांमोना आयेन भाबै नांगासिनो दङ, बिथांमोना नांगासिनो थाथों आरो जोंबो हेल्प खालामनांगोन। सुप्रिम कर्टआव एप्लाइ खालामबावनो हायो। बेनि उनाव सुप्रिम कर्टआवबो जुदि फेलियर जायोब्ला राष्ट्रपतिसिम आपिल खालामबावनो हायो। बेफोरबायदि गोबां प्रसेस दोङो। नाथाय जोङो हुलिस थुलिस खालामनानै दावराव दावसि जुदि खालामोबा, बे जों बर'फोरनि थाखायसो जोबोर खहा जागोन। बेनिखायनो बयबो गोरोबनानै थालाय, रावखौबो जाहाथे आदिवासिफोरखौ जोंनि बर'फोरा जेबो खालामा, आङो गुरै खावलायबाय। जों मिलायनानै था। जै बड'लेण्डनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।